बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे सोमोनांथाव आरो जोबोद दुखुनांथाव काहानि खोन्थानो लानाय जादों। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बिनानावानो बिदाखौ बुथारनानै गावखौ पुलिसनो गथायदों। दा बियो नोंथांमोननि थाखाय सल' नङा एबा मोगथांनि जाथायसो। दा बेयो माबोरै जालांखो नोंथांमोननि सिगाङाव फैदो नायना ला दिनै। जाथाया जादों उत्तर प्रदेशनि इटवा जिल्लानि आरो कटवाली पुलिस थानानि सिंनि। बिदानि मुङा दीपक राजपुतमोन, जाय बिनानावजों बुथार जालांबाय। नाथाय बिनानावनि एबा बुथारग्रानि मुंखौ खौराङाव फोसावनाय जायाखै। जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला बिदाया बिनानावखौ उदखार खालामदोंमोन, जायखौ मलेस्ट बुंनाय जायो। बेखौनो सहायनो हायैनि बिनानावा खासि एबा सिक्कल आरो थौसि एबा पेस्टलजों बुथारनायसै। बे जाथाया थांनाय मंगलबार एबा 2 मे खालि हराव जादोंमोन। बे जाथायनि थाखाय पुलिसआ हिन्जावसाखौ खाबाय आरो रिलिफेन्ट सेक्सननि 304 नं केस रेजिस्टार खालामबाय एबा केस थिसननाय जाबाय। हिन्जावसाया खालि 20 बोसोरनिल'मोन। मख'जाथावदि बिदाखौ न'आव आघात जानाय अबस्थायाव लोगो मोनदोंमोन आरो साफाई मेडिकेल इउनिभार्सिटियाव थिसनदोंमोन, नाथाय बेयावनो बिथाङा जिउ गोमानांदोंमोन। आरो मख'जाबावदि बेबादि जाथाया हादराव बार जाबोगासिनो दं, जेराव न'नि मानसि, फोलेरनि मानसि एबा जायखिजाया आइजोखौ लांसुनियाफोरा गाग्लोबनो नाजानाया जाबोगासिनो दं। बेखौ जों साफ्रोमबो नुगासिनो दङ। बेबो बेबायदि मोनसे रोखोमनि केस जेखौ जोङो सोमोनांनाय एबा दुखुनांथाव होननानै जों बुंनो हागौ। दा बेमोन लोगो नोंथांमोन, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय।